गासिबो जोंनि बर' हारियाव गन्डगल लाबोग्रा दुर्नीति गुन्डागिरि दादागिरि लाबोग्रा इउपिपिएलआवनो दंजोबोना आं दिनै फिल खालामबाय आरो 700 कोटिनि बारा प्रमद बर'आ माने फैसा बाहायलांस्लाबनो हायाखै माने बियो हायोबा जागौमोन जास्लाबलांसो हायाखै। आं सासे चेयारमेनमोन बिसिसिनि जोंनो गायसनगिरिमोन दिनै बेबादि अयथासार बिसिनि गाग्लोबनाय उदखारावनो जों दिनै बिपिएलआव फैनांगौ जादों। थांनाय 5 बोसोर समाव इउपिपिएलनिनो चेयारमेन मावबोनाय आदा बिफुला दिनैनि दिनाव इउपिपिएलनि प्रमद बर' सारखौ मा बुंखो लोगोसे जोंहा हाग्रामा महिलारि अर्थात बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर' सारखौ मा बुंखो अर्थात बुंनायनि बाथ्राया बेनो जे जा इन्ट्र नोंथांमोना निश्चय नुनो मोनखादों 700 कोटिनि बारा प्रमद बर' सारा माने जाजोबलांनो हायैजों जोंहा दिनैनि दिनाव बिपिएफ सरकारा खामानि मावफुंगासिनो दं बा मावनानै दिन्थिगासिनो दं। अर्थात हाग्रामा महिलारि सार बुंनाय बायदिबा प्रमद बर' सारा बे 700 कोटि थाखाखौ हायोब्ला बा हानायमोनब्ला जाजोबलांगौमोन खिन्थु जास्लाबलांनो हायासै होनना बुंनो मिथियोना दा प्रमद बर' सारा अब्ला आद्रा थाबाय आरोखि। दा नोंथांमोन बिनि गेजेराव आं जेबो बुंनो सानाखै नोंथांमोना भिडिअखौ फुरा जोबजासिम नायब्लानो निश्चय हाग्रामा महिलारि सारनि खुगानिफ्रायनो तन्न मिथिनानै लाजोबनो मोनगोन आरो लोगोसे जोंहा बिपुल आदाया थांनाय बाराव जिथुनाखि इउपिपिएलनिनो चेयारमेन नङा होनबा बिथाङाबो दिनै बिथाङाबो माने बै समनिफ्राय गावजों दावराव दावसि जालायदों नङा होनबा इउपिपिएलजों दावराव दावसि जानायनि उनाव जोंहा आदा बिफुला माने ओंखारनानै बिपिएफआव जयनिं जादों बायदि मोनदोंमोन आङो आन्दासाव। दा दिनैनि दिनाव बिथाङा फिन आरोबाव इउपिपिएलखौ अर्थात प्रमद बर' सारनि 5 बोसोर सरकार दैदेननायखौ मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेखौबो जोबजासिम नायब्लानो निश्चय बुजिना मोनगोन आरो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेराव मा सानदों निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर लोगोसे सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामना जाबाय। थेंक इउ स' माच। जोङो बिटिसि गभर्नमेन्टआ गोदानै गुरुदेव कालिचरन ब्रह्म बिथांनि नामाव 30 कोटिनि अडिट'रियाम हल बे थिपकायाव जोङो बानायनो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो लोगोसे बिर सिलागां बिथांनि मुङावबो मिनि स्टेडियाम 5 कोटिनि बानायनो थाखाय जिथु अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारिखौ जों मावखांबाय आरो जोंहा गोबां थांखि दङ। जोङो खालि बर'निल' नङा बिटिसि ओनसोलाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बिथांमोननि जितु हिस्टरिक लिडारफोर दङ जारिमिनारि लिडारफोर बिथांमोननि नामाव गोबां जोङो माने मेम'रियेल बेबायदि स्टेचुजों लोगोसे बेबायदि अडिट'रियाम हल हक बा माबा मोनसे पार्क हक जायखिजाया जों बानायनायनि थाखाय जोंहा सिद्धान्त दङ दलाव आरो बेबादि हिसाबैनो जोङो जिहेतु बिपिएफआ दिनै सरकार बानायबाय बे हिसाबै रायजोफोरनि सिगाङाव जेरै खोथा होदों बेबायदि जोङो मोनसे मोनसे जोङो मावफुंलांगोन। जोंनो जिहेतु दा सरकाराव दं जों दिनै 3 मास जाबाय 3 मासनि गेजेराव जोङो गोबां माने प्रमद बर'आ जाबाबो जास्लाबलांनो हायै माखासे थाखा थालांदों बे थाखाजों जों बानायगासिनो दं। हास्लाबबाथ' जाजोबलांगौमोन बेयाव खिन्थु हास्लाबाखै सिबाय बेल' माखासे थालांनाय थाखानि मिथिबाय बेखिनि थाखाजों जोङो बानायगासिनो दं। ओमफ्राय बेनि उनाव नेक्स्टआव थिपकायाव दंबावो पलिटेकनिक बेबो प्रमद बर'आनो बेहाय जानांगौ होननानै माने थिग खालामनानै गालांखानायखा खिन्थु फैसा गैयामोन। खोथाखौल' बुंदों बियो माजों मावगोन दा जोङो बिथांनि बे थिग खालामनायखौ जोङो सनमान होदों। सनमान होनानै बिनि सायाव दि थाखा सेंसन खालामनांगौ बेखौ जोङो दा थाखा सेंसन खालामनानै जोङो दिनै खामानिखौ स्टार्ट खालामनो नागिरदों। आरो आयुष्मान हस्पिटाल दङ बेयो गभर्नमेन्ट अफ इन्डियानि प्रजेक्ट खोब मोजां प्रजेक्ट बेखौबो जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसनगोन आरो बिनि थाखायबो थाखाया सेंसन जाबाय टेन्डारबो अलरेडि प्रसेसआव दङ। दा बेबादिनो जोंहा प्रमद बर'आ माखासे थाखाखौ जास्लाबलांनो हायैयाव जोङो माखासे खामानि मावनो आखायाव लादों। दा टटेल अन्तत 700 कोटिनि बारा प्रमद बर'आ माने फैसा बाहायलांस्लाबनो हायाखै माने बियो हायोबा जागौमोन जास्लाबलांसो हायाखै दा बे थाखाजों जों खामानि मावगासिनो दं आरो गुवाहाटीयाव थांनाय सानखालि 10,000निफ्राय बांसिन मोसाखावरिफ्रा मोसानानै जारिमिन बेथ' जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद देरगाथाव आरो बाख्नायथाव। जोङो सिगां नरेन्द्र मदि बिथांखौ माने बाख्नायनांगोन लोगोसे
आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ बाख्नायनांगोन। मानो होनोबा जों मालाबाबो सानफेराखैमोन जे जोंनि बर' हारिनि बे बागुरुम्बा कालचारखौ मोसानायखौ बेबायदि विश्व लेभेलाव बा सारा दुनियावनो मिथिसार होनायनि थाखाय मोनसे बे इनिशिएटिभखौ लागोन होननानै दा जोङो मोगथाङाव नुबाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो जोङो बयबो बाख्नायदों आरो थेंक इउ होदों जे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आसामनि चिफ मिनिस्टार आरो नरेन्द्र मदि बिथां भारतनि प्राइम मिनिस्टार बिथांखौ आरो बेबादि निश्चय आसाम सरकारा गोबां एजेन्डा दङ गासिबो जाथि जनगोष्ठीफोरखौ लानानै बोरै जौगाखांहोलांनो बेनि मोनसे स्टेप बेफोरो सिगाङाव जेनेबा बिहु डेन्सखौ देखायदोंमोन बेनि उनाव आदिबासिफोरनि झुमुर डेन्सखौ देखायदोंमोन थार्ड टाइम बे बर'फोरनि मोनसे बागुरुम्बाखौ खालामबाय बेनि उनाव हयथ' राभाफोरनि खालामगोन हयथ' गार'फोरनि खालामगोन हयथ' कच राजबंशिफोरनि खालामगोन मथथे मोनसेनि उनाव मोनसे बे इनिशिएटिभखौ लानाया जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो जों बेखायनो जोङो धन्यबाद होयो। निश्चय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गासिबो जाथि जनगोष्ठीनि बे कालचारखौ दैखांनो थाखाय बा फोजौलांनो थाखाय बा बुहुमाव मिथिहोनो थाखाय बेबायदि इनिशिएटिभआ निश्चय बिथांनाव सानखानाय दङ। बिनि थाखायनो आं दिनैहाय नैबे चिरां कर्टआव दिनै हियारिं दंमोन ओमफ्राय बे हिसाबै जों सफैदों दा बेवहाय आं दिनै मोनदों आं 6 टाइम जाबाय कर्टआव फैनाया दा बेवहाय 6 टाइमाव आं दा बुजिनो हाबाय आरोखि माखासे माबाफ्रा ओरैबायदि षड़यन्त्र जानानै दङ मा होनबावनो बेखौ जोंनि कर्टआव जेनाखि रिपर्टखौ लिरना हरदोंमोन पुलिसा सार्भे खालामदोंमोन बे कमप्लिट चेन्ज जानानै दं आङो दाखालिनिफ्रायनो फैबाय थादोंमोन खिन्थु नै दिनैहाय आङो गासिबो डिटेल्स मोनबाय आङो मोनसे दरखास्त होनानै बै जेनाखि सार्जशिट बेखौ बिदोंमोन बिनियाव दिनै नायबाय जोङो माने कमप्लिट आंखौ बुहैनायाबो माने जायनाखि मानसिफ्रा बुहैदोंमोन बिथांमोनखौ आंखौसो उल्टा केस होदों आं बिथांमोनखौसो पार्टि अफिसाव इउपिपिएल अफिसाव थांनानै दानहैदों होननानै बिसोरो माने बेबायदि मिसा मोनसे केस होदों आरोखि आरो बिथांमोना उराबाथरजों फोसावगासिनो दं जे केसाव जों देरहागोन आरो जायनाखि बुजादों बे मानसिया माने थाखा फैसा लानानै बेबायदिनो माबा मोनसे कमप्रमाइसनि खोथा फैबाय थादों बेबायदि होननानै बांसावदों आरो खिन्थु आं दिनैसिम नांगासिनो दं आंनो न्याय नांगौ आं जास्टिस मोननो थाखाय बे केसखौ होनाय जादोंमोन ओमफ्राय आं दिनै फैयै नुबाय दाखालि खेबसे आरो नै दिनै खेबसे आं मोनसे मोजां मोनसे जिनिस प्रुफखौ आं मोननो हादों कर्टआव फैबाय थानाय लाबा बेनो आंना जे घटनाया जादों बै समाव प्रमद बर' आरो जयन्त बसुमतारी माने जेनाखि एमपि बिथांमोननि आखाइ दं आरो प्रमद बर'आनो थिनदों होननानै जायनाखि मानसिफ्रा आंखौ गाग्लोबहैदोंमोन बै समाव बिथांमोनानो गोरा माने होख्रावनानै बुंदोंमोन जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय प्रमद बर'निफ्रायनो अर्डार दंखायो जयन्त बसुमतारीनिफ्राय अर्डार दंखायो बेबायदि बिथांमोना जेनाखि बुंदोंमोन आरो बै समाव नोंथांमोननि मिडियायावबो बे माने मोनसे फोसावजानाय जादों दा बे जिनिसखौ जोङो बिसिबसे आंनि मेसेज फैदों दिनै नुबाय नंगौ खोथाफ्रा गासिबो सैथोजोब बिथांमोना एसपिनिफ्राय आरम्भ खालामनानै असिनिफ्राय मेजिस्ट्रेटसिम बिथांमोना बायनानै दा केसखौ बिसोरो नर्माल खालामनायनि मोनसे पलिसि बाहायगासिनो दं आरोखि ओमफ्राय बे सार्जशिटखौ मोननो थाखाय आङो 3 मास नांनांदों 3 मास हल्ड खालामनायाव बिथांमोना मा जाबाय सार्जशिटखौनो एसपिआ फिटिं खालामनानै एसपिआ सार्जशिटखौ हरनो नागिराखैमोन दिनै आंनि नाजाथाबनायाव दिनै सार्जशिटखौ बिथांमोना गथायनांबाय आरो बे सार्जशिटखौ लानानै जोङो दा केसखौ सालायबाय आरोखि खिन्थु बिनि सिगां गभर्नमेन्ट उकिल आरो मेजिस्ट्रेटआ खुद आंखौ कनभिन्स खालामदों जे नोंथाङा कमप्रमाइस जानो गोसो दंना गैया माने गोजौनिफ्राय बुंहरदों एमपि एमएलएफ्रा बुंहरगासिनो दङ नोंथाङा कमप्रमाइस जायोबा मोजां जागोन होननानै आंखौ बुंदोंमोन 5,800 थाखा नोंथाङा द्राफ्ट दानदो बेनिफ्राय नोंथांनि केसखौ फोजोबना होनायसै खारन गोजौनिफ्रायबो फैगासिनो दं होननानै बे जिनिसखौ बे खोथाखौ बुंदों आरोखि ओमफ्राय आंनो खुद जेला आङो कर्टआव आदालतनि टाइमाव आं फैयो अब्ला जोंना जयन्त बसुमतारी साराबो उकिलनाव फन हरगासिनो दंमोन बे केसखौ जेरैब्लाबो माने आंनि फारसे माबा खालामना होनांगौ ओमफ्राय माबाखौबो मेजिस्ट्रेटखौ बिथाङा बाय फन बुंहरदों खुद आंनो दङ आंगोनावनो बे फन फैनायाव आरो उकिलाबो हमनानै लाउड स्पिकार होनानै रायलायनाय जादों आरोखि दा बेवहाय दिनै आं रोखा जाबाय जे बे इउपिपिएलनि जायनाखि नेता गुन्दा फिग्रा बिथांमोनहा माने बिथांमोननि पलिसियावनो दिनै जोङो बेबायदि गाग्लोबजानाय जादों आरो खस्थ' मोनदों आरो इयुनाव आं सानदों इउपिपिएलनि बेबायदि लिडारफ्रा जुदि बेबायदि गुन्दा फिलायनानै जुदि दोनबाय थायोब्ला बर' हारिया बेवहाय खुनु पदे इनभल्भ जानांगौ बा सापर्ट होनांगौ बे बाथ्राया फैया होननानै आं दिनै फिल खालामदों आरोखि मानोना आं भुगिबाय
जोंबो इउपिपिएलनि हार्डकरमोन बिराद हार्डकरमोन आं सासे चेयारमेनमोन बिसिसिनि जोंनो गायसनगिरिमोन दिनै बेबादि अयथासार बिसिनि गाग्लोबनाय उदखारावनो जों दिनै बिपिएफआव फैनांगौ जादों आरो आंजों लोगोसे जायनाखि माने एक्टिभ वार्कार जोंजों लोगोसे गामि ओनसोलाव थाग्रा सापर्टार एकदम गागु इउपिपिएल बिथांमोनाबो बिपिएफआव जयेन जाफैनांगौ जादों बेखायनो आं दिनै रायजो राजाफोर बुंदों जे सैथो खोथाखौ बुंनायाव जोंहा जेबो माबा थाङा जोङो गिनांगौ गैया सैथो बाथ्राया बेनो गासिबो जोंनि बर' हारियाव गन्डगल लाबोग्रा दुर्निति गुन्डागिरि दादागिरि लाबोग्रा इउपिपिएलआवनो दंजोबोना आं दिनै फिल खालामबाय आरो नोंथाङा नियायखौ माब्लासिमाव मोनगोन आसा खालामो नियायखौ आङो थाब लुबैदों जार फले आङो मासाव खननै गाहाम आं कर्टआव थारिख लादों आरोखि थांनाय 12 थारिखआवसो दंमोन नै दिनै 19 थारिख दिनैबो आङो कर्टआव फैबाय जाहाथे आङो माने जास्टिसखौ थाब मोनो बिनि फिथाइया मोजां जा गाज्रि जा जों मोननो लुबैदों आरोखि बे फिथाइखौ बेनिखायनो जोङो कर्टआव माने थाब हाजिर जानायनि थाखाय थारिखखौ दाननाय जादों आरो